मा मा होनांगौ नामा? बानायसै दे, थरजो हमदो दे। थांनायखौ मोनफिना दे। Siapa nak? एसे माबानांगौ। गिदिरबो माबायाथ' नोजोर जायासै, मानसिक माबाया। नै हांगामा। हांगामा एसे हमथादे, जयै खालामगोन दे कन्ट्रल। जिबनानो जोंना दुखुजोंसो जाबाबो जायाबाबो जोङो आइनि आफानि मोखांखौ नायनानै थाबोदोंमोन। आइनि बाज्रा गिसिखौ गाननानै स्कुलाव थाङोमोन आं, आरो आइनि मोखांखौ नायनानैनो। नाथाय दिनैनि धर्ज'आ जोंनावहाय जा स्कुलाव थांनानै न'आव थांगासिनो। मिथिबाय आङो, दसे उनाव आं आन्दाज मोननायनि उनाव सिगाङाव सासे मानसि साइकेलखौ सलायलांदों। बेखौ गिनानै बिराद गोसा सलायलांनानै बियो मालाबनि आंनि साइडआवसो लानानै जोंनि गारिखौ सौनानै होबाय। बाजै, नों फैथ'नाय, नोंखौ मानसिफ्रा नागिरबाय दं, फैथ' दसे फै। सालायग्रायाबो बुद्रुहैबाय, हिनजावसायाथ' रुलिं जानानै फाफ्लियाव गोलैनानै दसे ओरैल' मावनाय नुहैबाय। थारमाने एकदम मोखांजों मोखां, आं एसे बुंनांगौ नालाय, आं नुवाखै सालायग्रा आरो सिगाङावबो। नोंना बिबोनाङा नोंखौ खोनाबानो बांसिन जायो। नोंना बिबोनाङा खोनाबानो बिबोनाङा बांसिन जायो। आबुजों सासे थालै। बिथिंनिखौ थिखांदो र' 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 थाबोगोन बिथिं थाबोगोन मोनबाय मोनबाय जिखौ मोनदों ना मोनाखै? जिखौ माबा मोनसे खुगानि ओंखामखौ बोखारनांगौलै। बे खुगानि ओंखारा हुगारनाया जायाखै। सासे हमनानै ओइ कनिका आर'नाइ गांसे लांफैबाय। आदा एसे नोंनि खर'खौ मानो हाफ्लेजोबखोलै आं मा आखिखिमोन नामा? बेखौ गाननोसै आङो मैया मैयानै लानायसोमोन खोमा मैयाद्रा बियो थांनायखौ मोनफिना दे। जाबाय।